मा खालामदों गाइसमोन हेलौ लोगोफोर आं बे गोदान चेनेलाव नोंथांमोनखौ खुलुमहरनाय जाबाय गोसो गोरबोयै ओमफ्राय जोङो बे बाथौआव मानो ज' जादों होनबा गाबोनहाय नैथि मंगलबार सान ना बोराइ बाथौनि जोनोम सान बिनि थाखायनो दिनैहा मन्दिरखौ फोसाबनाय जादों ओमफ्राय हिन्जावफ्रा लिरदों आरोना मन्दिरखौ ओमफ्राय हौवाफ्रा हाग्रा सनदों ओमफ्राय फिरफिला थिखोनाय जायगाखौ दिनै सनदों आरोना नै ओमफ्राय लोगोफ्रा नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक आरो शेयार खालामदों ओमफ्राय लोगोआव गोदानै दंबा साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर थ'दो बिदिबालाय नायलांबाय थादो लोगोफोर न'खौ लिरदोंमोन ओमफ्राय आङो साइडआवहाय मन्दिराव जोंना टेक दामदोंमोन नालाय ओमफ्राय आङो रायलायनायफोरखौ होनो हायासै आरो ओमफ्राय एसे उसुबिदा जायो नालाय गान दामनायफ्रा ओमफ्राय दा आङो रायलायनायखौ होनो हायासै नैबे आंनि आब' जायो आरो बिजावजालि गामिनि ओमफ्राय बियो जेबो एदावदोंमोन आरो आंखौ ओमफ्राय आङो होनो हायासै मिनिथावथारमोन आरोना ओमफ्राय जोङो दा बाल्थिङाव गावबागाव लानानै हाब्रुखौ सिग्लिनानै लिरदों आरो गावबागाव लानानै ओमफ्राय नै आंहा सिग्लिगासिनो काटिंआ ओमफ्राय गथ'फ्राबो इन्टारेस्टआनो जोबफैया आरो ज' रायजो राजाखौ लोगो मोनबाथाय इन्टारेस्टजोंनो आंहा नोगोद फुरथि जाखायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादो नैबे दसमिनाया हालमाजि आरो जोंनि बाथौनि मिथिं खिथाग्रानि आफाया ओमफ्राय नैबे बिहामजोखौ बैजों लिरहै होनदों आरो आब'खौ नै हौवाफ्राबो हाग्रा एवदों गाबोननि थाखाय ओंखायनो हिनजावफ्राबो आंबो दङ लोगोआव लिराखै केमेरामेन न' लिरनो मोननानै माबायदि मोनो नोंसोर रायजोआवलाय मेंनाय मोनो मानसिफ्राबो ओरै दंजोबो आरो माखासे मावगासिनो नै लोगोफोर खामसालिखौ लिरजेनबाय आरो जोङो ओमफ्राय बै बाख्रि गोजौना ओमफ्राय आङो बै इसिं न'खौ लिरनो नागिरदों माल माथा दोनग्रा आरो बांद्राय रोंलायलाङाहाय ओमफ्राय आं नेथ'नो नागिरदों आरो एसे लिरफ्रामबायमोन ओमफ्राय लोगोफ्रा नायलांबाय थादों नैबे आलासि बुरैमोन आरो ओमफ्राय फिसाजोजों थिनहरजादों न' लिरनो सानजारिसो जा मोजां रायलायखायो मोजांल' खोनाखायो इन्टारेस्टनो मोजां मोनथारोनो गावहा जोंहानि मन्दिराव फैनो बस्थाजों फुनो नागिरबायमोन ओमफ्राय बस्थाजों फुवासै ओमफ्राय रायलायनायखौनो होनो हायासै आरो खाथियावहाय देक दामदोंमोन नालाय ओमफ्राय नै आंहा एसे मोसालायबाय सल' दामदोंमोन एसे मोसालाबायदों आं फुरथिजोंनो ओमफ्राय बै न' सिंखौ लिरनो नागिरदों आरो आङो ओमफ्राय बेयाव बासन बुसन दोनग्रा नोगोद लेथ्रा जाबाय रुमाबो ओमफ्राय नै गैथारा जोंनि माबा बाक्सुआवबो मा दंथाय माल माथा नै थोरसि लथा दङ आरो बेयाव ओमफ्राय आंखौ लिरनो थिननायखाय आं लिरनो नागिरदों दा बाथौनि अरदा Gak gila ya?
Kerja apa jauh kasih nih, yes sudah sudah. Jangan paper anu, ini cuma mongolbarni paper. Media